हास्टेव ताबुक आमसाय गोनाङै बोरै बुमा बदल खालायथाने ब्लेकेनो साक थालायजाक फेयाबा बोरै बुमा बदल खालायथाने कक बांलाय मंगो दाक्ति दाक्ति नुनक जागै थांखा मेया थांनाय सालो कक तिरपानि बिसिं दै हेजामारा आति ब्लकनि बिसिं खबजाक आमसानि जत लोकसं बदल खालायथाने कायसा बदलनो सिलजावै ते कायसा बदलनो हाबलायमाने जइन रिलायमाने जों नुखा ते कक सिलजालायमाने नुखा दिनै सेप्टेम्बर तालनि सिनि सालमारि क्लाक सालो कक सिलजाजांनाय ते कायसा बदलनो बरबो दाक्ति दाक्ति न खानाय दंमालिया नुगै दंमालिया सिलजामुंनो फिरक मं बरक रिलायखा बरक ओंखा लाम कताल बदल लोकसंनो सानांगो जों नरक भिडिअनो पाइथाक जरा नायदोंदि हाके सायमानाय साबो कवै साबो जेंगरा दादाक सिदाक नुगै मानानो दादाल साबो सागा कवै साबो सागा abke bo bodol bo buma bodol masih pasti kai tam bo lam ketal bodol tam kasih saka ku buma bodol to mane buma bodol je tabunor tini khama ke bo bodol tidak boleh bo jung hamne hene tini phaila kya ka ham ko hene jung bo ya presawan hene phaila ka ro tini je nong ni jengjal khai tamon ni bagi jengjal onkha bo prothom sime ke apro pasti bo khaja buri bodol khana hene ko tini bo khop arjina ke bo apro jungna ni ringkha jung khaja apro ke jungna sawo buri buma bodol khana ne jung apro saimi akuya babai habja khapka ke bo thaka jungna ko ekdin pore ke ke meeting go nokol ka jung bo apro ka joto na jini ron buri ro thangka buma bodol khaine ga bo ka hangkong ma hne nokol la ta apro ke saka jung bono bo sawa buka jung no bes khanya ni saka apro ke jung busu ke khanya ni chung da bona ye bo sawo phasi ke 50 টাকা ka khanya ni saka ta origina ke jung apro ke jo 50 টাকা khaila ya no khanya sinang ka ba khaya ni saka ta ka apro pore ke 2 din mun pore ke bo sa saka 250 টাকা ke boro 250 টাকা ka khanya ni sawo origina ta ke joto 250 boro to joto maya ngo kaisam go boro baksa tanggo gurui tanggo baksa botong gana ke a borong no joto ek saman ke khaimaya bole bes no 250 টাকা rang karina boron ya ke baksa ro haya ko rang bo jung khita ro ka busuk rok kana norok busuk ge haber kapong no langkan chokana bosi bin thani si tongo chi noro ni lidar bo tongo apro bong thani hi chap sujak tongo je rang ro hamani o khata no ke chema ka mo angbo o je rang tlang jang mani ke obo tamu bo samgo thepe kya bo bes khanya hne no klangu ke ta bo khada khai kya jung bo sai maya ke a bes no jung ang saka ta phono banos kang phun khaya ka en ji ji phanyan hne ang phun khai kya bo ke ang thanglia jinero ni member ok je chongjak bor ro khai thangka ta ke ana bo chongjak no a jaga ni secretary ri chongjak na ang bong bodol ni ke ang thanglia o yang ni ko song boye jona thangka ke ano ta khai phun khailia ang saka direct no bong no saka ang tonglia nang guru bo ang tonglia ano ya ka ori di hinang bong no saka belan hamai media no sungoro kuthuma ningke hejamara o sung kuthum like asini bukuk somno tuye sung je September 6 tarikh sini kaisa bukuk samani sini group lam katal botol ni engai sini group no kaisa viral khlairika sung media ni bisingti ke nukha sini ram katal botol ni engai sung ajaga o puila segang ke buma botol hnei sung kuthumoi te ringai khaile mani ga abuni pore hingai sung sini nahar mung hingai sung NGO khaina hnei sung wan suklai kya sini group rok bai wan suklai mani pore hingai sung NGO wa bumungri na nang hnei sung akro lam katal botol hnei sung bo sawina halai kya abuni pore hingai sung sini sinimung sung lam katal botol ni bisingti ke sini sinimung tongna nang hnei sung kaisa aikat khaina hnei bo abo sung meeting o salaioi wan suklai kya gabuni pore hingai puila sanga hingai sung abo wan sukmani abuni je a aikat khanya hnei wan suklai mani ge sung 50 টাকা kai puila sanga meeting o sung salai kya kai sung apro meeting o salaioi 50 টাকা dam kai tewaisa sung no sung tewaisa wan suklai ka group ni bisingo no 50 টাকা jat hige koto wati pamte manja ge siwi rok thango te din kolok ungya hnei sung apro kai khaika sini je samtong sapno sini o aika botong to hnei sung khaika damni no khaile sima sawo hnei sung guru bo no meeting khai sung salai kya
जों आफ्रो गायसिनि जों रां खागलाय का 50 टाका गाय जों रां खागै ना हालाय गया खामानि परे ब जों आ अंक आई कार्ड न जों ता पजन्त खायमाखाय खायाखौ खाया हंगे जों आ एनजिअ नि रेजिस्टार नाम्बार नांगौ आ जागा रिनानि बागै ते आरो सामुंगो फनांगो नांगौ हंगाय बा जे सिनि लामपताल बदनि सिनिमुं हंगाय जों आ जागा सिनि सिनिमुं आ आई कार्ड से सिनि सिनिमुं उंनाय गा आबुनि बागै न जों खाया अंगै बथाक दनवा सिनि जे फ्रि एनजिअ रेजिस्टार खनो जों आफ्रो खायना हनै जों वान सलाय दङ हंगाय जों पुइलानि सिमिं जों सामुं सेंजां मा हंगाय आं आबु कायसे साना मुसुंगो जों पुइलासे गांगाय सिनि चिकनसा पारावो जों खालायजामानि पारा कायसा थाइब्ल पांगो जों सेकां खायमानि हंगाबो खायमानि परे हंगायनो जों पारा कायसा फान पाया ताम हिगे सिनि पारानि सराय रबो बुनि आयंगो थांगैसा अते बुनि सराय रबो बुनि पारानि सराय रबो सिं यां खायसा फायो जों जतनो नागिनि खायमिया अंगै जों आबनि परे एरिया कायसा खपा एरिया कायसा खपमानि परे जों yang angko kamuk sora te borkata ro garing kami ro ayang saltung ro kai ro moi sing khai lega guru khai mane bising te hingai bo जों जतनो एखाय न जों पुइला निने आनि हियावै न जों सामु खालायो निने आनि हिया दादानि बसानि हामकराय नायमा बा आरो कोनो निने आनि हियावै न जों जापिरि बारो गान हनै जों वान सुगि खायलाय गया हंगाय आबना कयना मुसुंगो ते कायसा सिनि बुखुक संनो जोंनो जे सिनि सामु गो खालाय जों सामु खालाय दं थानि सिनि गोबां मानो जों केबे मुनुक जागो जों सामु खायमा जागो बो बरक जोंनो ता केबें थुं जों सिनि सामु न बाहायगे गाहाम गाय जों याक्रि बारगै गाहाम लामाव जों थामो जों आबसे नायो इनके बुखुंनो सुना मुसुंगो नंनि अ सामुं तांथानि अ सावले नंनो केबेंखा जों अरु नुक जाखा थानाय कामुक सराव बोरै र मीटिंग खायतानि सिनि बुखुक जेनिका अबा हायके सिनि बदल न आवाय खालाय सायरिका जे रां थुमैतेलां थांगा हनै जों बनो कयना मुसुंगो जों ब जागाव आ रां न थेपा जों आबो ब जों सिना मुसुंगो ब सायमान जाग न ब जागा जों आ रां न थेपा फेयाबा बतिनि अकक न साया गुरु ब बनि गुरु ब साया जों न रां थुमैतेलां खा हनै फोना रां थुमैतेलां थांगा हनै साय दङ ब ओंखाय बसों मानो सिनि गुरु ब बतं या हनै सायाखौ जास आरो ब जों ब दिनो ब अखना ब सिनि गुरु ब दङ से हनै जों न साय दं ख ओंखाय जों बुफ्रु ब सिनि गुरु न अखन थाना जों बनो ब सिसु गया जों मियाव न नुखा बनो सिनि गुरु नि अकक न सातानि आं बनो नुखा ते गोबां मा मिदिया र ते गोबां मा लुगुरबो नुक दंना बनो बबा हाके कक साय दं माने बजे नंनो सिजाय दं माने नर बाहायके सायमान गाते बर नुक लाय नर चैनल नि बिसिंते नुखा सिनि कक्टिफ्रा चैनल नि बिसिंते खाय नुखा सिनि बुखुक जेनेगा सिनि गुरु लांकताल बदल अबा हायके कक सिलचाय दं माने जों नुखा ते जों वाना लायखा जतो सिनि गुरु ब्लक सिनि बदल ब जे मीडिया नि बिसिंते खाय नुक दं नाय र बरबो वाना जाखा बाहायके एरें अबा हायके सिनि लांकताल बदल न सिलचावै ब कक साय दंखा नरने अ बदल लामकताल बदल खामानि के बसक बालुखा लामकताल बदल खामानि हिके जों बुमा बदल हनै खाका जों आबो हनै इलेक्शन उया सानि न जों खाया आबोनो परे हिके जों जे लामकताल बदल हनै जों खामा हिकाय सुदु 7 मास रंखना 7 मास रंखना 7 मास रंखा ओंखाय अर न कामि कायसे देना अ आमचानि जतो कामि न दङ जतो आमचानि न दङ सिनि कामि कायसे ना ओंखाय नंनि लामकताल बदलनि नाहार मुंतामो सिनि लामकताल बदलनि नाहार मुं न जों बाहायके सिनि थिनां न जों हामदि तेलां माने जों आबो नायो जों जे खायना हनै वान सुकमानि आबो न जों बोतरक खालाय दङ जों सिनि सामु खालाय मारो ब लुगुरव नुक दंना जों बबो हाय खालाय दं सुदु जों ड्राग्स न सिमिं जों खालाया ड्राग्स नि सिमिं जों सामु खालाया ते गोबां मा जागा न सा खामिया सिनि बोरैबो सार दङ सिनि दाखौ बुखुक दङ जों आबो न ब सिनि गुरुनि फायदेनो जों जनो किसा हनै खागलायै जों तुले लायो दा सा खामिया रनो नरक 7 मास खाना अ 7 मास नर बदल खामानि बिसिङो नरक तामो सामुले तांखा लुगुरव बाहायके चुबाखा आपनो के सादे जों आबो खालाय मा हुगाय जों अंगखा दाबो सा खामिया रनो सिनि गुरुनि फायदे जों माइरुम रांखाय रां जों सिनि गुरुनि फायदेनो जों खागै तुनुखा ते ओ सराय र बुमा बुफा गरै आमरावनो जों खालायनो दङ ते जों ससियेल वार्क र खालाय दङ
তে गोबां मा जागान निनि जानजानि हिट साइ अबा हायके गोथालाया थानि गोबां मा जों जालगबो गोलगै दंबायो सिनि बुखुक संर बिहि बुसाय कागलाय जों आरोबाव सामुङाव थेबायो सिनि सामुङाव जों थेबावो सिनि जे खालायनानि हेनै जों वान समानि जों आरोबाव खालाय दङ ओंके बुखुक सं नरक तालसिनि एबा 7 मास खाना ओ 7 मास बदल खामानि यागुलो नरक लाम कताल बदल नि इंगै तामो सामुं खलायग्या ते कामबो बो कामयाम से नर चुबाखा लोको संनो अमन किसे साइकिल रे आं जत बुंनो अर फाइमाजों माने जतनो हामबाय माया फर सिनि ग्रुपनि फाते सिनि जे नाय लुबै दंनाय बुक बा ताकुक संना आं जतनो हामबाय फर जों जे सामुं तांमानि जों जे आमसायो सामुं माने जुबा सुरुमानि जों आबरावनो बसों थनगै मानो साइ मानो जों फार्स्ट टाइम हिंगागाय जों कामुक सरावो याकुं हामिया हनै जों आ जागाव दुइटा जागावो जों जुबा सुरि लेख्या गा आ जागानि दुइटा आ एरियानि आ जे माने मजानि दुइजन हामियानो जों सुबाखा अमन परे हिंगागाय जों बरकाटावबो सुबाखा बरकाटानि परे सिनि गारिं कामियोबो गनै सुबाखा अमन परे जों आयां बिश्रामगन्ज साइटबो सा खामिया बोरैनो जों सुबायख्या गा अमन परे ताकटेसा कामुक सरावो अमखायनो हाय बुमावफा गोरै चेराय कनै बुमाबो थै थांका बुफाबो थै थांका चेराय रक्सिमि जलाबो साकनै बरंनि बुमावफानि बुजन तांनानि याक चुगियानि गुनै सोंआ जागो जे सुकसाक सिनि जे यागो जे फानतंसा सों रैख्या गा आमनि बागैनो आं जत ताखो बुखुनो मा कयो मेसेज मारो अमहाय जुबा मुंनो नाय तंगै नुगै तंनाय जत न्यूज चैनल नि जत जागानो नुगै तंना अमहायनो जों गाहायकेनो जुबा जुरो लायखेकै सिनि बर रबो ते किसा फानमानाय ते किसा गोरै बर रबो गसाय मानाय चुगिया हनि बबनो चुगिया हनि तनि रिमाबो उंगिया सिनि दाम हनाय जे सिनि समाज ताबुक चलिया गोरै बर अबाबनि गुनिनो तो सुग्लाया गाहामिया जाया नायमिया गोसोङाव महाय बरंनो चुबाया खाय साबनो जों चुबानाय सिनि समाज हेबा खायना थांतिनि गाय सिनि बरक बाय जोंनो जों चुबा लायना नांगौ যদি সেন जों सिनि बरंनो जों चुबाया हांगाय साबो जोंनो चुबा फायनाय सिनि बरंनि दुखु कष्टनो जों बुजियाखै साब बुजिनाय लामा काहामो हिमना थांगाय जत बरक बायनो तंगा नांगौ जत बरक बायनो जाना नांगौ ओंखाय थाइजोङो जे बुखुक सामानि मियावो कक तिरपानि बिसिंते ननि बदल कक खामिया सावै सिलजा जाखायनाय ओंखो ओ बुखुकजों सिलजानायले नरकनि बदलनि बिसिङाव केबोबाय कक बांला जारगले दं ना ब नंनि बिसिङावनो बते किसा सक नंसले कतर पट माना मुसुङो बारजा माना मुसुङो अबा हेरक तरे तो ब अब हायरगले सोंबो सिया सोंबो मियावो न जे थानाय मिया 6 तारिख नि न्यूज चैनल नायख्या न्यूज नुगैनो सोंबो अबाकं थांका जे अ बुखुक जुग जेमिका हंजांना बत सिनि ग्रुप बसे तंमानि ब सिनि ग्रुप नि कायसा सेक्रेटारि लीडर हनि चंजाक दंगो बकामुक सरा एरिया नि बनो सोंगम हायके नुगान हनि ब सोंवान सुंगाया सिनि ग्रुप नि बिसिंतिबो सिनि ग्रुप जे सल्यूशन बा जे प्रॉब्लम बजतन शिवो जों बम हायके तां बम हायके सामुं खाय बजतन साइमानो सुंनो केबो आसपन्द केबो फाना सुंनो सुबानायबो करिखो जों निजिनि गाइड होइतेसे जों बरंनो जों जत बुकुरंनो ताखरंनो जों सुबालाय दंगो जे सुकसाक जों सिमिबो सुबाय माया जों जतन सिनि कामिनि लुकुरक बायनो जों सुबालायो ओंका अ बुकुक जे सोंनो अम हायके ककसिल जामुं सिनि ग्रुप नि बिसिंगो ककसिल जामानि जोंबो साइमालिया सिनि ग्रुप अम हाय कोनो कक बांमुंबो गरै बतामनि गुनै अम हायिंखा जोंबो कोनो सिलिया ताबुक नरक बुखुनो तामो साना मुसु जों बुखुंना मनो साना मुसुङो जे नों जे जागा थाना मुसुङो नों थानि तंग मुसुङो तंदि ननो जों कोनो बादा खाया तबेकि नों कायसा जागानि ता कायसा जागाव थाङै ते कायसानो तासिल जादि नों अम हायके जुदि सनो नों कायसा जागानि नखरि ते कायसा बरंनो सिल जागाकाय नों आ जागावबो नों तंग जागला नों काहामनि लामाव खायना थांकाकाय काहाम नाहारना थांकाकाय नों काहाम सामुं तांना थांकाकाय काहामनो दलबाय खायदि काहामनो दलबाय तंनि दलबाय जादि किन्तु कायसा मारजाराता बेरदि हुक जेमिकाना आं मेसेज ना मुसुङो जे ब जुदि अम हायके बिनि जे अ जे बिनि हामिया बुनो माजरा सिलजामानि अम हाय तमु हुंकाका बुइबो बिनि थानि अम हायनो सोरंनाय ब कुनु जागाव फानो ब तंनानि तंगला बनो केबो फानो एक्सेप्ट खायगला सामुं काहाम तांना थांकाय काहाम कयनो तंना नांगौ
কিন্তু ব অম হাকে যদি বইনো বইনো সিলচামুং সিলচাকাকাय বনো সাবো একসেপ্ট খাইनाय বনো সুংबो একসেপ্ট খাইमांगला कुबुनि दल बनो एक्सेप्ट खाइमांगला जों के बनो काहाम बहिया हामिया बहिया सिनि दलबो कुनु कक बांलाय मंगरै कक बांलाय मंगरै तितिनाव तिनि मिया 6 तारिख सेप्टेम्बरनि जों निउस नुखा जे सिनि दल कक बांलाय मं हायो हाय माने बजत रकम न कक थाका किन्तु सिनि दल एमन कुनु कक बां मंगरै को ताकफोरा जों हेल्प मांगसे खाइ दंखौ जों लोकुनो जों बायरेव गोमावै तंनाय बुखु ताखुक संनोबो जों तुखा जों अमहाय केस दुइटा तुखा अम बल लुकुरक निउस नुखाना के नरक ताबो बिनि खोक्ति नरक कक खामे सिलजाजाक फाना नरक बनो त जलिया ना बिले ना जले जलि जों बनो कुनु जलिया ब तामनि बागो अमहाय कक साका जों बनो साइबो माया को अ बुखुंनो जेमिकानो जों ताक्सु जरा जों बबे कक साना थाका बसुंबाय ताखा कक काहामको साया तामनि कारणे साया अब जों ताक साइमिया जों बनो नायना बथालिया शेरना बथालिया बसुंनो जेसेबां हामिया खायतो सिनि नाहारमु सिनि एकटा ना टारगेट जों समाज सेवा खायनानि जों लुकुनो काहाम खायतलांनि सिनि नेक्स्ट जेनेरेशन जों काहाम खायनानि अमो सिनि सि नाहारमु अमनि बादे सिनि ते कुनो जों के बनो जब जलिया जों के बनो हामिया बहिया जानि मुसुं तै जा जतनो खायदि सिनि खायमुंगो ब बुइता केबुं थु कक आमसुनो तेवैसा सोंना मोजां ते थाइजा क गोबां बदल लगो सोंनो गय मानो बदलनि बिसंगो न रां रक थुमलाय जालाय मारो गनों अ बदल अब हाय थुमलाय थानि रगो दे रां रक थुमलाय ना किजा मिजा सक ब नरनो नगै जे रां रक थुमलाय थानि जाखा रक कि सायमानि रगो दे बदंग जलि जाखा बा नंनि मुंगो सिल जाखा सिनि ग्रुप ताक्सुक जराव जों के बनो मुंगै ब रां थुमयाको जों एकमात्र जों सुदु सा खामिया जे जागा सक सा खामिया जुबानानि अ जागा सिमि जों थुमका जास्ट जों आ बरंनो जों जुबा मुंरिख्या अमनि बादे जों कोनो जागा रां थुमंकरिको एकटा मात्र जों आइकार्ड सिनि जे प्रमाण पत्र परिचय जों जे कोनो जागा नखना थाखाय सिनि एकटा सिनुमुं तंना नांगौ जों तो रिक्स निति सामुं तां दंगौ जोंनो परिचय नुना नांगौ आबोनि गुनिसे जों आइकार्ड सानामनानि हिनै जों आबोनो सिनि ग्रुपनि बिसिंते जत मेम्बार हिन्दी लिडार हिन्दी जों जतन मिलुवै ग्रुप खाइले बबो असमय तंगौ बबो सिवो ओंखाय जों आबोनि बागैनो जों 50 टाका खालायो जों फार्स्ट टाइमर जों रां कालेक्शन खाइनानि हिनै जों वानसुलाकिया ओंखाय जों ताइसा वानसुलाकिया जों जे म जों तो एनजिओ नि होते जे खाइनानि जों रेजिस्ट्रेशन जो खाइनानि जत रेजिस्ट्रेशन नम्बर बाय आखबा जों जतन कानेक्शन खालायो अ आइकार्ड न सनामनानि आबोनि तैयै खाइना थांगाखाय जों खायके जों किसा दामनि न खालालेसिनो जों अ 250 टाका दाम खाइना नाय माने हिंगाखाय माने 3 बছरनि भ्यालिडिटी तंगौ हनै 3 बছर परे सालायनानि हनैसे जों अमहाय अ 250 टाका न जों माने सिलेक्ट खालेक्या ओंखाय लास्ट पाइथा क नरकनि लाम कताल बदलनि इंगै नरक बसकाङो तामो सामुं खालायनानै नरक वानसुक तै ननि लाम कताल बदल न ताबुक जे जत लोकसन हास्तिनि जत लोकसन नगै मानानो नरक बरम तामो कक कसाना मोसो जों जत लोकरन न कयना मुसंगो बा कक कसाना मुसंगो अमन जतन एक बाक्सा खालायै सामुंरन तांलायनानि माने सिनि नाहार मुंगाय जों जतन सुबा लायनानि बा जों नेक्स्ट जेनेरेशननि सिनि बसाबुतिनो जों काहामकै खालाय कलांनानि याकुंगो बसारै कलांनानि जाते ओ ड्राग्स रगो माने इनफेक्शन इंयावो ड्राग्स रगो इनवॉल्व इंयावो जाते सिनि जेरै बसा तामु बुरै तामुसला अबरंनो जों काहामखाय नायथकलाय अ ड्राग्स न सकमरनानि अमन सिनि मेन टारगेट अमनि यागुलो जों हामिया जाया सिनि सा खामियारावनो बसों नायथका नायनि अमनि बागैनो सिनि नाहारमु बखुंनि मं आनि मुंखाय राखि नंगो लाम कताल बदलनि ब पदत आंगो लाम कताल बदलनि हिंगा आं प्रेसिडेंट दं प्रेसिडेंट ना गय नंनो को लाम कताल बदल बजाकानि बकामिनि सिनो लाम कताल बदल हंगाखाय सिनिमो कामी हिनि करिखा सिनमो आरडी ब्लॉक हेजामारा आरडी ब्लॉक नि अंडर जोंमो एकटा ग्रुप खाजाका कामी हिंगाखाय सिनोर थाइफ्लक फां सुबुलचिं कामुकसरा बरकाटा गारिं कामी दासकाटा सालतुं अमो जत कामी खबै एकटा ग्रुप रमजा खासिनिमो गय ओ हेजामारा आरडी ब्लॉक आमचायो किनरनि बदल छिमिदा हेजामारा आरडी ब्लॉक नि आमचायो तो कुबिनि बदल तंफानो माना ताक्सु जराते के सिनि बदल न सिमिनो जों नाहारि जों सामु तांलायो